हेलो लोगोफोर बेक टू माय चैनल नोंथांमोनखौ यूट्यूब चैनलाव फिनखेबसेबाव बयखौबो बरायबावबाय दायो जोङो थांनो नागिरदों थुक्राझारावहाय एसे खामानि दङ बिनि थाखाय थांगोन नोंथांमोना जोंजों लोगोसे नायलांबाय थादों मा खामानियाव थाङो फैदो बिदिब्ला थांदिनि चलो बिदिब्ला जोङो आवगायसिगोन लोगोफोर जोङो साथाम थांगोन नै आयौ आंसो सौग्रावबायमोन नै भिडिअ लानानैहाय अब्ला जोङो थांबाय थानि लोगोफोर दै नोंथांमोना नायलांबाय था आरोना जों थांबाय थागोननि लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअआ माबायदि जायो नोंथांमोनाबो नायनानै लानो हागोन माखासे माबाफोरखौ देखायनो हायाब्लाबो सफा देखायनो नाजालांगोन आरोना मा नायदोंब्ला मा नायदों सेन्देल नायगासिनो नै ओरै दखानावहाय बेबो इउटुबार नै मालाय फैसा मोनजासै दा इउटुबनि गैयाहाय बड'लेण्डनि आब' ने बड'लेण्डनि आब' दा आं नायबाय थायो सार्च खालामलायना नायो आं ओंखारना बोरैबा लायदो साबसक्राइबार थालाबो दे आगा नायना फैदोख्रै आथिङा मानोथो ओरै बाग'ग' सोलाबै नोंलाय फागोलाव समायहायानो आथिङाबो सेन्देल खोमाग्रा बेनो नै बेनो खोमायो सेन्देलखौ अनलाया फसायबाय दा दंखि बेखौ लायोना दस्रा लायो बेखौ लानोसै एबा बेसेबां सोंद' दामा बे औ 200 नोंनाव फैसा दं नोंनावसो दंजोरा आंनालाय मानो दं साला सेन्देल खोमाग्रा नों दाखालिबो होजों बङायाव थांफाबाय बङायाव थांना थबस्र' बस'ना लाबाय होजोंनो लोगो बायब्रबना होनांबाय एसे खमदो औ दखानदाराबो लोगो जाफायो नै मालाय दखाना देरजोब्बायसो जोंबो होनानै जानांसिगोन ए औ आं हारसिं बान्दो होनो फैदो आबौ थानाय बाबुआ खोन्थाद' आं बावबायलै क'क्राझार होन मानो थाङाय जों आंनि न'खौ संनो जाबायनो बेंथल क'क्राझार थांनो नागिरनाया बोरै जाबावनांगौ जाखो बर' फिसा दखानावसो थाथ'नांबाय देनजार अखा हाबाय आसामावहाय बे जों फिरफिलि गाखोबाय लोगोफोर नै ने फिरफिलिमोन नामा बेटारि गारि बेटारि गारि गाखोनानै थांसिगोन नै सालायथ'वाखै आरो ना मानसि दंबावो मानसि फैबावगोन नालाय ओमफ्राय फैखासिगोन दंखायो रेडि गाखोथ'वाखै आरो जोङो दै थांसिगोन क'क्राझारनिफ्राय थांगोन जोङो बेंटलनिफ्राय फैगोन जोङो बिस्पानि बरपेटा उगुरि वाव बेंटल मोनफैबाय नै लोगोफोर दायो जोङो बेरायसिगोन अखा सिबोनानै थिंग्रिं मोनजोबबाय ओमफ्राय आरो बाजारजों हाबबायसै जों लोगोफोर थांबाय थानि होनब्ला जाबाय हा जानो जिरायबाय जोंहा ने ओरै जिरायफैदो खामजानो जिरायबाय जों आंथिया मा जायो आं औ दाउ नों दाउ जायो आंलाय
นุ่งออกมา ทางอุมาอะไรมาใจเยอะ ออกมาใจเยอะ Ya रायलायनो रोङा लोगोफोर बबिसो बेस्रा रायलायगौ सानोदां होमबाबो रायलायनो रोङाबाबो गोसोआव मिनिनानै थायो बबिसो दे बबिसो बबि खम जानानै लागोन जों अमा बेदरजोंहाय सिन्दायलायनाय दा लोगोफोरनो गैया मानसि गैया आरो माहाजननि बे आंनि बायदिमोन नै ओमफ्राय आंना खारजोब्बाय आरोना 10 बोसोरनि 9 बोसोरनि माबा नै बेबायदि सिन्देल हरलाय 9 बबे बै पिंक कालाराना इदि मोनला हिन्जाव इदि एसे दस्रा मोनोला हरदे बरिया दं नै बेंटल बाजाराव सिन्देला नायफैनो हागोन बास स्टेन्ड गुदियावनो फुरा नांगौमानि मोनजोबगोन ने बेरायला माखो नै बेखौ नायदोंमोन आरोना बेबो हामनाय ना मा नैबे ने नैबे हामगोनदां बिदिखौ नायदों आरोना बिदि बिहरदों नालाय र' आं मानसिनो देखायहरनोसै ना नैबे बे थोगोन गोरलैफोरनि थाखायबो बिदि दं नै आं दहाय थांखिखौ इसिम लाबोनो हाला आवसो बायना होनोमोन दाम खम सबसे खम बेखौ आं सिनाया बिलाय बिफां Sensei, ये कितना है सर? हाँ? कितना है वो? बे वो गाड़ी है ना, कितना है वो? क्या? अंगार चलाने बना। ट्रैक्टर ले लो ट्रैक्टर। अंदर चाहिए बोलो जल्दी, टाइम नहीं है, जाना चाहिए। उफाय नहीं हाँ उठाई गिरे बंदो कितना है बोलो पैसा कितना है 100 1 किलो माइनस करो बोलो मा माइनस थोड़ा कम नहीं देगा नों बुंग्रा आप बोलो आपको चाहिए ना मेरे को तो नहीं चाहिए मैं क्यों बोलेगा Kira nung bungaku. क्या चाहिए गाड़ी Oh iya hai nunggu teman. Ini pun banyak. ले लो ट्रैक्टर ले लो नहीं तो ले लो 80 रुपीस ले लो बोलो Hah? 80 रुपीस ले लो बोलो Itu gigit-gigit kayu ada sih. हाँ पैसा दे दो 20 रुपया मिलेगा और पैसा मिलेगा बाबू कितना लिया है 80 रुपीस ले लिया ना 20 रुपया में Oh, 20 taka. Big kali. Ani. बिनिंग ले मार्च लांगा Ni
बेनो गेलेग्रा लांनो हादो